गुड इभिनिं गाइसमोन दसे समनि फैबाय आं गोबाव जाबाय भिडिअ होनायाबो बा भिडिअ लाबोनो मोनैयाबो जि समनिफ्राय फिसानि टेनसन जादों बे समनिफ्राय आं दासिमबो एलबि लाबोनो बा लाइभबो होनायाखै भिडिअबो होनायाखै फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा आरो दासिमबो जेबो फिसानि सायाव जेबो फेरलेबसेबो माने खबर मोनाखै आरो बुहुद नागिरबाय गुवाहाटि मानि नागिरनानै दिनैसो जों न'आव दङ आरो न'आव माने रुमाव दं दाबो गुवाहाटियावनो मदन बर' हेलौ मदन बर' नोंथांमोनहा माबोरै दङ दासिमबो जेरावबो जेथिंबो जेबो खबर गैया आरो बहा थांखो बहा माखो ना मोनजादों ना मोनलोङाखै थाखा फैसा गैया मा गैया बबेथिं थांनो रोंखो जेबो सानबाबो साननो रोंला बुजिनानैनो मोनला माने बे साननैसो लोगो मोननाय गथ'जों माब्रै बबाव थांफालाबायखो गोदाव सोराव ना भाषा रोङो ना मा रोङो बहा थांनो ना थांखो ना बबेबा कम्पानि सम्पानियाव खामानि मावनो थांखो ना सोरजों थांखो जेबो बुंनो हाला आरो दायो जेब्ला मोनगोन अब्लासो मिथिजोबसिगोन गासिबो खोथाखौ फारि फारि फिसा खांब्लाबो जारला फिसा खाङाब्लाबो जारला बिमा बिफाया सानो मोजांनि थाखाय गथ'फोरखौ जोनोम होनानै फोरोंगोन फरायहोगोन इयुनाव माबा मोनसे जानो हाथों नाथाय फिसाफ्रा मावो मोनसे बिमा बिफानि मिजिंखौ गासिबो फैमाल खालामना होयो विक्रम दास हाय हेलौ विक्रम दास फिसा गैयाब्लाबो मानसिफोरजों बुंजायो बायदिसिना मिनिजायो दिनैनि दिनाव फिसा खांब्लाबो फिसाफ्रा मोनसे मोनसे मावना होयो बिमा बिफानि गोदाव सोरावखौ बा दुखुखौ टेनसनखौ जेबो बुजिरोङा गथ'फ्रा मा जाबावगोन बे संसाराव दा बहा मोनगोन बहा नागिरबावगोन जेथिंनिफ्रायबो जेबो खबरानो फैयाखै विक्रम दास अच्छा मेरे जैसे है क्या
বিक्रमदास আপুনি ক'ৰ হয়, ক'ৰ পৰা চাই আছে মোৰ এলবিটো? हिरु ब्रह्म फैदोंना फैयाखै दानिया? दुबाइ फैदोंना फैयाखै नानिया? दुबाइ माने बुजियासै आं फिरु। नानियाथ' फैयाखै, फैनाया गैया दासिमबो जेबो खौरां गैया। फैनायाथ' गोजाननि बाथ्रा, जेबो खबरानो गैया माने बहा दं बहा गैया जेबो मिथिया माने। गावसोर सानैजोंनो बहाबा दङ ना बले बहाबा सोरजोंबा थांखो ना सोरजोंबा दैथिं जाखो जेबो मिथिरोंला आरो। ए होनदों मा होननानै माखौ दुखु मोननानै मा गोसो जानानै सोरजों बेफोर खारलांलाबायखो। जेथिंबो टेनसन, जाथि खुरमा जेथिंबो हाहाकार जाना दंजोबो। मन्दिरफोराव सोंहैनांगौमोन, सोंहैजोब्बाय जेथिंबो। बिसोर सोंहैनायाव मोनब्रै जायगायाव माबाबाय, ओजों कार्बि आंलंनि बिमायंमोन दं, बिमायंमोनाबो नायहैबाय, जोंबो थांबाय। गासिबो सोनाब खोलाथिं दं होनो आरो, सोनाब खोलाथिं गोजानाव थाङाखै होनना बुंदों आरो। आसामावनो दं, आसामनि बिथोराव थाङाखै होनना बुङो आरो। सोनाब खोला माने जोंनि सनितपुर धेकियाजुलिनिफ्राय सोनाब खोलाया माने गुवाहाटि ओनसोलफ्रा गोलैयो नालाय। गुवाहाटियाबो गोबां गिदिर सोहोर मोनसे। दा बे गुवाहाटियाव बबे खनायाव दं नागिरनानै हायरान जाबाय जों। दिनैसो न'आव जिरायदों नै। अ होनदों जिरायनो माने जिरायामोन, थाखा फैसाबो गैला आखायाव एक फैसाबो। बहा मोनबाय थाबावगोन फैसाफोरखौ मालाय। नंगौथ' आरो औ। पुलिसनोबो होदों, पुलिसफ्राबो खबर लागासिनो दं। एबसुनो होबाय आरो गुवाहाटिनि गोदान आफादनो होदोंमोन। पल्टन बाजाराव ओंखारफैदों होननाय बेखौल' खोनादों आरो, गुवाहाटि पल्टन बाजाराव ओंखारफैदों होननानै। दा बे पल्टन बाजारनि सिसि केमेरानि फुटेजखौ गाबोन चेक खालामनो थांगोन आं। देलाय एसे बुजायफिनलाय, आं दासो फैदों। अ माने जोंहा फिसाजो गोमानायनि खोथाखौ जोंहा सिस्टारा सोंहरदों आरो फिरुआव नानिया फैबायना फैयाखै होननानै। दा बेखौनो बुंदों जेनेबा फैयाखै दासिमबो, फैनायाथ' गोजाननि बाथ्रा होनदां जेनेबा जेबो खबरानो गैया माने बहा दं बहा गैया। एक माथ्र बेखौल' मिथिगौ गुवाहाटिनि ट्रेनाव गाखोबोदों होननाय आरो गुवाहाटि पल्टन बाजाराव ओंखारदों होननानै एसे खबर मोनदों आरो। दा गुवाहाटि पल्टन बाजारनिफ्रायबा बहा थांखो बहा माखो बेखौ दा जेबो उदिस गैया आरो। खोनानानै जि दुखु मोनदों आं, मानो बिदि थांनांगौ बेनोथ' आरो। माहाय थांनायमोन बै लोगो सासेया, माने जोंनि धेकियाजुलि बाथासिपुर एरियामोन नालाय बिसिना, लावदांगि होननानै गामिनि नामा फस्लाफारा। बे लोगोआ माने बे लोगोनि बिब'आ जा फिसाजोजों बिस्थिबारनिफ्राय बे खारखालि देवबार बे सानब्रैल' लोगो मोनलायखादोंमोन आरो बिसोरो ना। माने बे गथ'खौ लायनायावबो जोंहानि फिसाजोआ थांफानो मोनदों जाहैदों आरो, लावदांगियाव लायनायाव बिसोरनि गामियाव। माने बिब'आ जों गामियाव हाबा जाफैदों नालाय, ओमफ्राय बिब'जों बिगुमैजों गुवाहाटियाव आलासि जानो फैनो नागिरदोंमोन आरो। दा बे आलासि जानो फैनायाव माने अमा मासे फिदोंमोन आरो बिस्रा न'आव दंमोन बिब'मोनहा। बे अमानो आदार होनो थाखाय नायथ'नो थाखाय बेथ' गराय लाबो नालाय,
बिब' बिगुमाया लायनानै दोनफैथ'दोंमोन आरो जों समफोर फैफिनगोन नोङो जोंनाव थाथ' होननानै माने लायनानै दोनफैथ'दोंमोन आरो दा बे समावनो माने बिब' बिगुमैमोन मोनहैफिनैनि सिगांनो खारबाय आरो बिसोरो सानसे सिगां माने खारनो माने बे गथ'खौ बैसानाव बिब' बिगुमैमोनहा मोनहैयाब्लाबो थांनोसै होननानै बुंनानै माने बे गथ'खौ दोनलां होनना थांदोंमोननो आरोना बिदिनो साइकेलजों आधा घन्टासो लायोमोन आरो लामाया बिदि लायनो औ ओमफ्राय दा थफिरानो फैदों ए होनदों ओमफ्राय जा फिरुआ मा होनखो दं खोमा होनबा बे गुवाहाटि एरियायावनो थानांगौ आंनि सन्देहआबो एकदम बेनो आरोना गुवाहाटि ओनसोलावनो दंथारो आरो बिसोर बहाबा हाबसो खुमानानै दङ आरो बहाबा एब्रेनानै माने होनदो जाथ'फेरामा दा गाबोन थांबावनि र' मोननैसो जायगायाव नागिरहैबावनि मा जायो गावसिनावथ' जोंहानावथ' फिसाजोनि आखायाव फैसायानो गैखायामोन बे सासेनावल'सो 120 थाखा दंमोननो दा बे फैसाजों बोरै फैनो रोंखो बेबो गोबां साननो गोनां बाथ्रा माने बोरै फैखो ना बले मोनजादों ना मोनजायाखै बेखौसो सिन्था नङा होमबा जायबाबो गाव गावनि फिसाफोरखौ जोनोम होबाय सोरजिबाय बिदि गोदाव सोराव थांबाथ' थाखा गैया फैसा गैया आखाइयाव बहा थांखो बहा माखो ना मोनजादों मोनजायाखै बयबाबो सिन्था नांखागोन जोबोद दुखुनांथावलै बिदिनो जायो मानसिनि लाइफआव नंगौ बे सैथो बाथ्रा बेराफारसे फिसा खांबाबो जारला बेराफारसे फिसाफोर खाङाब्लाबो जारला गुबुनफोरजों बुंजागोन गथ' मोननो रोङा गथ' खांनो रोङा दिनै गथ' जोनोम होनायनि उनावबो आलो आलो फेदेरबोखांनायनि उनाव जेथिया देरगोन लावगोन बिमा बिफाखौ नाङा जाहैगोन बेबायदि जालाङो आरो नंगौथ' आरो औ मबाइल नाम्बारफोर गोसोआव गैयामोन नानियाथ' जेन'बा मबाइल लाखाया सानैनावबो मबाइल गैया ओमफ्राय दा नानिया खिन्थु आंनि नाम्बारखौ गोसोआव दङ दा फन मानो हराखै आं बेखौसो बिराद सिन्था नांगासिनो दं आरोखि आंनिल' नङा बिमायंनि फिसालानिखौबो गोसोआव दङ बिदानि नाम्बारबो आरो बै गाव उन्दैयाव थानानै फैनाय देरबोनाय कार्बि आंलंनि बिमायंमोननि नाम्बारबो गोसोआव दं आरोना आंनि आन्दासाव माने दा मा गोसो जानानै जे फन सन खालामाखै ना बहाबा सोरजोंबा गोदाव सोराव लाबथिंनानै दोनजाबाय सोरजोंबा बहाबा सिगिनानै बहाबा सोनानै दोनजाबाय नामा बेफोरखौबो सानगासिनो आरो आं मबाइल सबाइल दांनो मोनाखैदां बेफोरबायदिबो गोबां सानगासिनो आरो माने गोसोआव नानांथा साननाय फैबाय माने माबेथिं सानबा माबेथिं मा जाबावगोन जेबो हमनो हाला दा मबाइलखौनो मोनाखै खोमा बिसोर जानो हागौ बिदिनो जागोनदां खनसेल' माने दाख्लै समबारखालि बिसोर देवबारखालि खारदोंमोन नालाय खनसे समबारखालि माने रङिया बारबायमोननो सासे मानसिनि मबाइलाव फन हरदोंमोन जाहैदों आरो आंनि लोगोनाव बै गावसोरखौ जाय मानसिया स्टेसनसिम दोनबोनो मोन्दों माने आइ फैगासिनो दङ आइखौ लायनो जोङो होननानै स्टेसनसिम फैफादों आरोना सासे ड्राइभारजों आंनि लोगो सिगांनि सिनायलायनाय नैबे ड्राइभारजों फैफादों आरो ओमफ्राय बिनि नाम्बारखौ लाबोफादों आदा नोंनि नाम्बारखौ जोंनो नांगोन हर होननानै ओमफ्राय अखानायै समबारखालि फन हरदों जाहैदों आरो ओमफ्राय बे मानसिया दाख्लै आंनि भिडिअखौ नुनानै आंनाव फन हरनानै बुंदों आरो हाब बे नोंनिसो फिसाजो आंथ' सिनायामोन आरो नुफेरखायाखैमोन नालाय बियो आंनि फिसा होननानै आरो जोंहा फिसाजोआबो सिनाया आंनि लोगो होननानै बिसोरो आंनाव मोनसे नाम्बारजों फन हरदों रङिया बारबाय होननानै होनना बुंदों आरो ओमफ्राय जाय मानसिनि मबाइलजों बिसोर फन हरदों बे मानसिखौ जों नागिर नागिर मैया मोनबाय आरोना गुवाहाटियाव दा बे मानसिखौ गुवाहाटियाव मोननायाव बे बुंदों गथ'फ्रा आंजों फैदों नोंगौ आंनि मबाइलजों रायज्लायदों गथ'फ्रा रङियानिफ्राय आंजोंनो गुवाहाटि पल्टन बाजारसिम जमा फैदों आरो पल्टन बाजार स्टेसनाव ओंखारनायनि उनावसो बबेथिं थांखो जों बेखौ हले जेबो मिथिला होनना बुंदों आरोना बे मानसिया दा नोंसोरो मोनसे खामानि मावदो पल्टन बाजारनि CCTV केमेराखौ चेक खालामदो माबाजों आरपिएफफोरजों रायज्लायनानै आरो बाहेरायाव ओंखारलांनायखौबो नायबानो जाबाय सोरबाफोर लांफैबायदोंबा मोनगोन नोंसोरो केमेरायावनो होनना बुंदों आरो बाथ्राया बे सैथोआनो दा आं NGOनि मानसिफोरजों रायज्लायहरदोंमोन दा NGOआ आं जायजों रायज्लायग्रा सिनाखिबो गैया दा गाबोन लिंहरदों आरो आं दा गाबोन थांनानै नायहैनांसिगोन दे मोनगोन दे मानसि गोमानायखौ नागिरनो टाइम नांगौ नंगौ बाथ्राया सैथोआनो मबाइल गोनांखौनो टाइम नांगौ आरो बिसोरथ' मबाइल गैबावा नङा होमबा एसे नायखांहैयाखै आरो नायजोब्बाय मोनब्रै जायगायाव नायबाय फंबाय जायोना नोंथां जायोबा
दाब्रै जायगायाव नायबाय, कार्बि आंलंआव बिमायं मोनाबो नायबाय, जों नायबाय दाबनै जायगायाव, आरो बै सासे हिनजावसा थांफादोंना बिसानि न'खरनियाबो नायबाय। गासिबो बे सोनाब खोलाथिंनो खोन्थाजोबदों आरो दाब्रै जायगायाव नायखांनायाबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों आरो सोनाब खोलाथिं दं होनना बुंबाय थादों आरो। मोनगोन दे आदा लासैनो औ मोननायाथ' मोनगोन सानसेब्लाबो, बेसे बोसोरथ' बहा थाखुमानो, नङा होमबा? मानसिफ्रा जिथु थांनानै थायोब्ला मोजाङै मोजां इसोरनि अननायाव थायोब्ला जों सानसे समाव निस्सय मोनगोन, बेनो आरो। दा जुदि जोङो थाखा फैसाबो नागिरनो थाखाय राहा गैलाब्लाथ' जों माथो खालामबावनो, नङा होमबा? जोंबो नागिरनानै मेंनाय फैगोन, थाखा फैसा जोबना होगोन, अब्ला जों साननानै थानो गोनां जासिगोन जों जे इसोरा जा खालामनोसै इसोरनि आखायावसै होननानै जों हगारनानै दोननो गोनां जागोन आरो फिसाफोरखौ, नङा होमबा? मोननायाथ' मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दं 100%। सानसेबाबो मोनगोन, बोसोरनैनि उनावब्लाबो जों निस्सय मोनगोन, गथ'फ्राल' मोजाङै मोजां थांनानै थायोब्ला बा मोजाङै मोजां थायोब्ला आरो गावसोर गोसो जानानै दा खारनाय बायदि जादोंना बिसोरो। मानो होनबा दा बिसोरो गावसिनि खस्थ' मोनागौ मानि गावसोर थाखोमाथ'खागोन। जेब्ला खस्थ' मोनगोन, जेब्ला बुजिगोन, खारखोमानायनि माबाखौ बान्थाखौ जेब्ला मोनगोन ना, अब्ला गावसोर खुब फन खालामगोन, हयथ' गावसोर सिरिबाबो थांनो हागौ, बेखौ आं सन्देह खालामगासिनो दं आरोखि। बहाबा जुदि खामानि आरो कम्पानि-सम्पानियावथ' बिसोर खामानिखौ मोनखानाय नङा निस्सय, जेबो गैया लेखा-सेखा जेबो डकुमेन्टस मोनबोखायाखै, जोंनाथ' फैसा थाइसेबो गैया लोगोसे। होनदों ओमफ्राय उमै लायक थेंकिउ बैनाय मदनि ब्लग खबरा बोरै जाखो, बोरै दं? खबरा गाज्रि, दासिमबो गैया, गथ' गोमानायखौ मोनाखै दासिमबो, जेबो खबरानो गैया। बहा थांखो बहा माखो जेबो मिथिया आरो। नागिरहैबावनि गाबोन गुवाहाटि एरियायाव हानायखिनिखौ नागिरबाय थाथ'नोसै, बहा मोनो मोना। नानि खबर बोरै दं? नानिनि खबरा गैया, मोनाखै, जेबो मोनाखै बाजै। आब'सो लिङोमोन आं, आब' मदनि, गैया नानि खबरा जेबो गैया। इसोरनि अननायाव थाबैनो फैथों न'आव बायगोना। नंगौ। बेलेग जायगायावबा थाब मोनगौमोन, बे गुवाहाटि सिटि अबावबानो दं बे, जोंनो दाबो आन्दायो, इमान गिदिर जायगा आरो सोरबाफोर लांनायखायनो दाबो कन्टेक्ट गैया, हारसिं गोमानायमोनबा फन हरसिगौमोन बे। नंगौ, बाथ्राया सैथोआनो। आरो हारसिं गोमानायबा गोदाव सोराव जेराव मेराव थालाबायनानै दाहालागै सोरबा नङा सोरबा माबानानैब्लाबो, मा होनो, हमनानैब्लाबो सोंनानै मानानै फन हरलाबायसिगौमोन ना, गारजेन नागिरनानै मबाइल नाम्बारफोर खिथा होननानैबाबो। बहा थांखो बे गथ'फोरालाय, बेनोथ' जादों दा। दुखु मोनो बिदि नुबा, बयबाबो दुखु मोनखागोन, बयहाबो फिसा दं, नङा होमबा? आरो सोर बिमा बिफाया गावनि जोनोम होनाय बा गावसोर सोरजिनाय फिसाफोर बिदि जायोबा सोर दुखु मोनालासिनो थानो हानो। नंगौ होनदों। मोनगोन मोननायाथ' बेनो, मानो मोना जानो। मानसिखौनो सोरबासो लांदों जागोन। बे गथ' सासेयाबो सैथानखा, मानो होनबा बे खनथाम खनब्रैसो
खारफ्रामखाबायनो आरो गुवाहाटि ओनसोलाव थानानै थांफ्रामखाबाय बे गथ'आ खननै खनथामसो। दा बे सिगां थानानै थांनाय जायगायाव सोंहरजोब्बाय जाहैदों आरो बिसा बिब'मोना ओमफ्राय दा गैया होनहरबाय थादोंनो थेवब्लाबो जों गाबोन थांनायथारनो नागिरदों आरो दंमारनाय गैयामारा गुमै आंबो मा होनदों जानला मोनला थांफाना होनो नाङालै ओंखायनो बेनावसो जादों दा जोंबो गैयामोन नालाय बिबौ बिबैसो दं जोंथ' नै बाहेरायावसो थायो उफाय गैया माथो खालामनो न'खरनि हालोदाबो बेनोबा थांबाय थांबाय फैफिनबाबो जायोमोनलाय आरो जेराव थांनो लोगोखौ दोनलांनानै फैफिनबाबो जाबायमोन अखानायै आंबो गाबदों नोंनि एलबि नायनो दङ उन्दुदोंमोन सिखारबाय नै जेबो नङा बै नै दे थाथों होनबा आं इसोरनाव बियो जाहाथे जेराव दं मोजांनो थाथों आरो थाबैनो मोनथों नंगौ फंबाय जोंबो बेखौनो सानसै मबाइलफोर दांनो मोनबा फेसबुक इउटुबबाबो नायखागौनो नाया नङा मबाइलबो दांनो मोनखायाखै बिसोरो
नङाबाथ' फन हरखासिगौ मबाइल नांनो मोनाखै बिसोरनो औ बिदिनो जागोन बिसोरो मबाइल नायनो मोनाखै बिसोर नङाबा बिसोर एसेबाबो खबर लाहरगोनमोन दां बागेनानो बेनोथ' जादों दा बिदिनो सानगासिनोबो आं ना गावसोरसो थानो होननानै थाखादों ना बले दांनो मोनाखै बेफोरबायदि सानगासिनो आरो आं बिराद दुखु नांथाव नै बिफा बिमाफ्रासो टेनसन दुखु बिसोरा एबा मोनजादोंना मोनजायाखै मा हालोदाव दं बेबा एबार मबाइल बायना हो गंसेबाबो मोनग्रोथोंसोल' मानसिफोरखौ गावसोर गोजा दङ दामालाय सोरजों बा माबा मोनसे खालामजादों मोनबानो मिथिसिगोन बायग'आव मा दं एक्सेप्ट खालाम दागाबसै फैगोन खोथासो होनखानांसिगोन खाफालनि लिरनाय बेफोर गासिबो खाफालावनो बिदिखा खोमा थाबैनो मोनथों दे फिसाफोरखौनो गुवाहाटियाव थाग्राफ्राबो किसुमान गोबां नुदों भिडिअ नुनानै मैया जोंखौ नुयै नुयै गारि सामायनि नुनानै जोंखौ लोगो मोननानै सोंबाय बायदों मोनबायना मोनाखै नानिखौ होननानै सोंलाबाय थादों माने मोनसे खबर हरबाबो जायोमोन बागेना दे आं मोजाङै दं आइ आफा होनना बुंबाबो गोजोननाय मोनगौमोन नंगौथ' आरो मोनगौमोन बिस्रा गावसोर जुदि थानो गोसो जानानै थाथारदोंब्ला फन हरना लाबानो जोंखौ नागिरनानै लांफैगोन बिसोर सानदों जानांगौ बिदिबो आरो नङाबाथ' माने मबाइलखौ दांनो मोनखाथाराखै आरोना बिसोरो आंनि आन्दासाव बहाबा सोरजोंबा सोंखुमा जाखाथारबाय बेबायदिबो सन्देह खालामदों आरो गाज्रि मानसि लोगो मोनदोंबाथ' बिसोरो मा होनबावनो आरो आं मोजां मानसि मोनबाथ' दाहालागै खबर फैसिगौ
गुमै मा होनबावनो इसोरासो मिथिगौ दा। नंगौथ' आरो आं ओंखारलांसै आगैनो औ दे। थाथ'दो। जाबायमोन जानायाथ' आं दहाय जादों। बेनोसै जाबाबो लोंबाबो। दे भाइ भाइ गियानिनो थांबाय खोमा। नानिया बेसे बैसो जाखोमोन आदानो? नै एबार सेप्तेम्बर मोनफैबा 14 बोसोर कमप्लिट जागोन। सेप्तेम्बरनि 15 थारिख ना मामोनथाय 15आनो खोमा। गुमै बागिन सासेयालाय नै दङ बिथिं जिरायनानै। बिष्णु मोसाहारि। बबाव दं बागि दा? जों गुवाहाटियाव दङ रुमाव। बागि गुवाहाटियावनो ना? औ गुवाहाटियावनो। मैया ओरै मेन गुवाहाटिथिं दंमोन दाख्लैनिफ्राय बे फिसाजोखौनो नागिरबाय थादोंमोन र'। गैला मैया बेलासि माने जों बेलासियाव ओंखारबोबाय ओंखारबोनानै बिदिनो 5थासोआव ओंखारबोदों जों। नैबे रुमसिमाव बिदिनो मोनफैबाय आरो 8था 9थासोआव। थाखा फैसाफ्राबो गैला जोबलांजोब्बाय। बेराफारसे ओरै फिसाला उन्दैखौ मालायनि न'आव गालांथ'नाय। बेस्राबो दावराव न'खराव मैया बिसि फिसाय मा जालायखो दसेनो। ना बले जोंहा गथ' गालांथ'नायखौसो माबाफोर उसुबिदा मोननानै बिसि फिसाय सानैजों दावराव जालायखो ना माखो जेबो हमनो हाला। थाथोंसै जेरावखि थाया मोजाङै मोजांल' थाथोंसै। इसोरनि अननायाव गथाङै थायोब्ला सानसे नुजाफैखागोन बिसोरो। बिमा बिफा दं होननाबाबो सानसे गोसोखांखागोन। अ उन्दैसो माथो बोरै बिदि खारलांनो गोसोखांखो बेलाय। एफा उन्दै गथ'आ बेखौनोथ' मिथि रोंला आरो दायो। बहा दं जेबो खबर मोनाखै नामा दाबो? गैया जेबो खबर मोनाखै। बहा दं नानियानो मिथियाखै सार जेबो खबर मोनाखै। बहा दं बहा गैया। एकमाथ्र पल्टन बाजाराव ओंखारफैदों होननानै मिथि मोनबाय आरो गुवाहाटि पल्टन बाजाराव ओंखारफैमारदों होननानै मिथिबाय। जाय मानसिनि मबाइलजों दाख्लै गावसोर खनसे फन हरना लादोंमोन सासे मानसिनाव बे मानसिखौ जों मैया नागिरनानै मोनहैबाय आरो लोगो मोनबाय। बिमाजों आंजोंनो दा बे खोन्थानाय मथेबा माने पल्टन बाजाराव ओंखारदों। ओमफ्राय सानै मानसिनाव फन हरदोंमोन बिसोरो होननानै बे नाम्बारखौबो हरजोबदो आरो ओमफ्राय बे नाम्बाराथ' आंनिनो सासे लोगोखा दाख्लै गावसोरखौ दोनबोनो मोननाय जोंनि हजोंनिखा आरो। बे मानसियानो आरो नैबे नाम्बारजों आंनाव गथ'फ्रा फन हरदोंमोन होननानै हरदों नालाय आंनि भिडिअ'खौ नुनानै। आनि थानि बिदि खालामखो नाया
मिथि रोंला सार माबोरै बिदि मा गोसो जानानै मा सानब्रबनानै बिदि थांलाबायखो। बे मोनसे नाम्बारा रङियानि आरो बे रङियानियाव सम सम हरबाय थाखायोनो आरो बे गथ'आ रङियाना खोन्थाहरदों आरो बे गथ'आ आंनाव सम सम फन हरबाय थाखायो आं सिनायखायोबो बेखौ आरो गथ'आबो आंखौ सिनायो सिगां गुवाहाटियाव लोगो मोनखानाय बे हस्टेलावसो थादों ना मायावसो थादों होनदोंमोन आरो ओमफ्राय गावनाव खामानि सोंहरदोंमोन आरो खामानि मोनगोन नामा होननानै गुवाहाटियाव ओमफ्राय खामानि गैया होनना बुंहरदोंमोन आरो बियो होमबा दाबो न'आव मोनहैयाखै नामा होनना बुंदों आरो बुंदों जेनेबा बे गथ'आ आंनाव सानसे नङा सानसे फन हरा नङा हरखागोन बियो हरो बिदिनो सम सम आंनाव हरोब्ला आं नोंथांमोननो खबर हरगोन दे होनना बुंदों आरो बियो। आयो पल्टन बाजारसिम थांदों होनबानो औ पल्टन बाजारसिम थांदों बेयावनो ओंखारदों। दानि जुगाव गोमाया खिन्थु माबा मोनसे खारन थागोनबा सोरबा लांखारनोबो हागौ नंगौ बाथ्रायाबो सैथो। दा बेफोरखौनो गिनांगौ आरो सोरबा लांखारनाय मानायफोरखौनो। पुलिसनोबो होजोब्बाय एबसुनोबो होबाय गुवाहाटिनि गोदान आफादनोबो होबाय RPF रेलवे पुलिसफोरनोबो होबाय गुवाहाटियाव थाग्रा एक्स NDB फोरनोबो होजोब्बाय आरो जायगा जायगा कम्पानि खामानि मावग्रा मानसिफ्राबो भिडिअ नायनानै सोंहरगासिनो दङ तामिलनाडु बेंगलर हायद्राबाद बेफोरनिफ्रायबो फन फैगासिनो दङ जेन'बा एसामिस निउसाव होनो नागिरदोंमोन र' दा मा फैयोना फैया मिडियाया लेंहरदोंमोन आं। अथ्र' 19 20 बोसोर जालांनायबाबो एसेबां टेनसन लानांगौ दरखार गैयामोन। बे माबानि गुवाहाटियाव थाग्रा आफाद गोदान आफादनि नाम्बारखौ थाब मोनबालाय थाब जागौमोन आरो बिराद नाजाबाय फुंनिफ्रायनो मोनाफायनो ओरैबा ओरै खबर लाबाय होमबाबो मोनाखै ओमफ्राय उनावसो अखानायै समबारखालि बिसोरोथ' 8टायावनो मोनहैदोंनो पल्टन बाजाराव खोनानाय बायदिबा ओमफ्राय 1टासोआवसो हरनो मोनबाय आरो आङो नङाबालाय मोनगौमोन आरो बिसोरखौ इयावनो
पल्टन बाजारावनो थारमाने आरो ओइदिखालि समबार बारायमोन ना समबार बाराय डिफेन्सारनि एबसुनि मिथिं दंमोन ना हजों माबायाव क'क्राझाराव नैयाव थांजोबदों मानसिफ्राबो होमबाबो NGOनि सासे मानसि दंमोन आरो बेखौ डिउटि होनो थाखाय माबाखायोन आरो बिसोर ओमफ्राय नायबाय थाखायो जाहैदों पल्टन बाजाराव दा ओमफ्राय बे थाब मोननायबाबो जाबायमोन आरो नाम्बारखौ थाब मोनासैना आंबो मानसि गाज्रि लोगो मोनबा मबाइल मोनाबा मारै खबर मोनगोन दे बेनोथ' जादों दा साननांगौआ बेफोरसो आरो बिसोरखौथ' मानसि गाज्रिफोराथ' मबाइल दांहोखानाय नङा गावसिनि कब्जायावसो दोनबाय थागोन नालाय नोङो दानि गथ'फ्रा बुजिनानै बिराद खमसै गोदाव सोराव गावसोरनि थाखायनो बिमा बिफाफ्रा हालाय हाफाय जानाङो न'खर गारनानै गुबुन जायगा थानो गोनां जायो खामानि दामानि मावबायबायनो गोनां जायो औ भबिनालि माबोरै जाखो जाथायफोरा मोनबायना फिसाजोखौ गैयालै जेबो खबर गैया भबिनालि जेबो खबरानो गैया दासिमबो बहा दं बहा गैया दे गुमै आं ओंखारथ'बाय औ दे बायनाय दे 20 बोसोर बारबासो एसे बुजियो नंगौथ' आरो सानैबो नोंसानि नामा सासेया लोगोसो बिनिनो बे लोगोजोंथ' थांफानानै दं दा बहा दं बहा गैया दा जेबो खबर गैया माने बेनो बे सासेयानो आसोला
गावसिनि बिब' बिगुमै खोन्थानाय बायदिबा बे गथ'आनो खननै खनथाम खारफ्रामखाबाय माने न'निफ्राय सिगांबो। बे गुवाहाटिथिं थालाबायखायोमोन नै बे सिगांबो। ओइ गुवाहाटियावनो दं बिसोर बहाबा एब्रेनानै। फनबो खालामबा नांगोना नांला बिसोरनाव फन गैया, सानैनावबो गैया मबाइल। जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे दा जुन हाबबायना। जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर मास मोनथाम नांबावगौसो। मास मोनथाम आरो सेप्तेम्बर मासनि 15 थारिख ना मामोन बे फैबासो 14 बोसोर कमप्लिट जाबावगोन जोंहानाथ'। मोजां खबर ला दे होनो। औ लागासिनो दं बेखौनो। बयबो खबर लाहरगासिनो दं बेस्रा मोनबायना मोनाखै नानिखौ, बोरै जाखो खबरफोरा, खबर मोनदोंना मोनाखै गोबां सोंहरगासिनो मानसिफ्रा मेसेन्जारावलाय फनावलाय। बयबो गोसो होदों खिन्थु नुब्ला नोजोर होनो थाखाय बयबो नोजोर होदों, नाथाय बहा बिदि हाबजाना दं। गुवाहाटियाव थाग्रा बर'फ्राबो खामानि मावग्राफ्राबो बिराद थाल लागासिनो दं जाहैदों माने। मैयाबो गारिफ्राव लोगो मोननानै जोंखौ सोंलाबायबाय सोरबा सोरबा, मानसिखौ मोनबाय मोनाखै आदा नानि गोमानायखौ होननानै बयबो सोंलाबायथारदों माने सिनायनायफ्रा। सिनायनाय माने बिदिनो आरो जेनेबा जोंनि भिडिअ नायबाय थाग्राफ्रा। मा जाबावगोन। खमसे खमथ' खनसेसो मबाइलफोर दांनो मोनदोंब्ला फन हरबाबो जायोमोनलाय।
Namanya. FIR होदोंना होआखै आदा होदोंबा मा होनदों नारसिन मानो दिनैसिमबो जेबो खबर गैया बुं आदा FIR खौ होदों फंबाय होदोंमोन ओमफ्राय बिदिनो आं दाख्लै गुवाहाटियाव थाफैबाबो बुंहरबाय आङो दे एसे थाबनो आंनो दा हरनि 10:00 माबा मोनसे बेब'स्था खालामना होबाय आं बै सासे मानसि जेनेबा दाख्लै फिसाजोमोनहा मोनसे नाम्बारजों फन हरदोंमोन नालाय आंनि लोगो ड्राइभारनाव बे नाम्बारखौ लकेसन नायनो हरबाय आङो खामानिया नोंनिल' थायो नामाब्रा सोंहरबायब्रा आरे आंथ' नोंखौ दा सानाव बुङाखैना दा हरनि 11:00 जा 12:00 जा अननानै नायना हर होनना बुंबाय आं पुलिसफ्राबो बारा माथा मारियाखै बेखौ हले मिथिखादों आं थाल नुखादों ओमफ्राय अखानायैसो हरबाय आरो माबायाव 11:00 जाहाङाव ओमफ्राय मोनबायबो आरो मानसिखौलाय बै मानसिखौ जेनेबा जायनि मबाइलजों रायज्लायदों जा फिसाजोमोना बै आंनि लोगो ड्राइभारनाव जोङो रङिया बारबाय आदा जों गुवाहाटि थांगासिनो होननानै खोन्थाहरदोंमोन आरो ओमफ्राय बे ड्राइभारा आंनो दाख्लै खिन्थाहरजोबदों आरो आंनि लोगोआ आरो जोंहानि फिसाजो होनना मिथियामोन आरो बे सिनायामोन आरो सिनायखाया नुफेरखायाखैमोनबो नालाय बियो खनसेबो बिनि उनाव जों बे मानसिखौ मैया लोगो हमबाय लोगो हमनानै बे गासिबो खोथाखौ खोन्थादों आरो गथ'फ्रा आंनि मबाइलजों फनखौ रायज्लायदोंमोन सोरनाव हरखोथाय नाम्बारा दाबो दङ आंनि मबाइलावनो होननानै नाम्बारखौ हरजोब्बाय आरो बियो ओमफ्राय मोननैल'खामोन आरो नाम्बारा बे आंनि लोगोनिनो बर' ड्राइभारनिनोखा जोंनि हजों बिखायनिनो बेनो हरां स्टेसनसिम द्रप खालामनो मोनलायदों नालाय बिसोरखौ आइ फैगासिनो दङ गुवाहाटिनिफ्राय जों आइखौ लायनो थांनो होननानै माबादों आरो लामायाव लोगो मोननानै लेंबोदों आरो फैफादों बेजों हगारसिम ओमफ्राय बे मानसिनाव फन हरना लानाय नाम्बारखौ जों मैया लोगो हमहैबाय लोगो हमनानै खोन्थादो आरो गथ'फ्रा आंनि मबाइलजों फन हरदोंमोन ओमफ्राय मोनसेया रङियानि होनदों आरो आं फन हरनायाव ओमफ्राय दा बे गथ'फ्रा पल्टन बाजारसिम बे मानसिजों बे मबाइल बिगोमाजों जमा दंमोन आरो ट्रेनाव ओमफ्राय पल्टन बाजारावनो ज' ओंखारजोबनानै ओमफ्राय पल्टन बाजारनिफ्रायसो बबेथिं थांखो बे नुवासै जाहैदों आरो माने गथ'फोरखौ दा नोंसोरो बेखायनो मोनसे खामानि माव पल्टन बाजाराव थांनानै RPFजों रायज्लायनानै 2 थारिख 7 नाम्बार प्लेटफर्म ओमफ्राय 8टानि ट्रेनखौ चेक खालामहैथां होनदों आरो RPFफोरजों रायज्लायनानै आरो बाहेरायाव ओंखारलांनायबो दङ सोरबाफोर पिकआप खालामफैदोंबा लांफैदोंबा नुगोन नोंसोरो बेयाव नायबानो मोनगोन होनना बुंदों आरोखि ओमफ्राय दा गाबोन लिंहरदों आंखौ NGOफ्रा नायनो थाखाय गाबोन थांनि र' मा जायो ओमफ्राय बै रङियानावबो फन हरदोंमोन आं ओमफ्राय रङियानाबो होनदों आरो गथ'फोरखौथ' आं सिनायखायो बे सासे गथ'खौ सिगां आं गुवाहाटियाव लोगो मोनखांखानायसो खामानि सोंहरदोंमोन बियो आंनाव होनना बुंदों आरो ओमफ्राय आंनावथ' खामानि गैया आंलाय मा खामानि होनो हानो गथ'फोरलाय होननानै बुंबाय आरो सम सम फन हरबाय थाखायो बे गथ' सासेया बेनाव रङियानि मानसिनाव आरो एसामिस निउसनिबो मानसि लेंहरदोंमोन आं दा फैनो होन्दोंमोन फैयो ना मायोथाय दा मोना अके आदा मा होनदों दा गाब्राय आदा मोनगोन औ बेनो फंबाय आंबो बिदिनो सानबाय आरो दा मानो होनबा साननानै मेंनायबो फैसिगोन मोनसे समाव नागिर आरो लोगोसे नै दा फैसायाबो जोबलांबाय मानसियाथ' मेंथ'वाखैमोन आं नाथाय थाखा फैसाया बबाव मोनबावगोन समबारनिफ्रायनो खम नागिरबाय मैया मोनानि 8टा 9टासिम फेमालि नामा ओरै नागिर थिनगासिनोसो सानसेबो न'आव थानाय जायाखै बिसोर देवबारखालि खारदों समबारनिफ्राय नागिरदों समबाराव बोरैबाबा आं ओरै ट्रेनजों थांनाय जायोबा लोगो मोनगौमोन खोमा बा नुसनबायगौमोनदां अबयसे इसोर डाइरेक्ट गुवाहाटि ट्रेनावसो गाखोखादों इन्टारसिटि नामाथाय बियो ट्रेना जों बासजों थांबायना
लोगोआ बहानि बेलाय होनदों लोगोआ बाथासपुर लावदांगि सेन्टार होनो लावदांगि सेन्टारनि आरोना खस्लाफारा गामिनि ओमफ्राय जोंना हग्राजुलि हासनायथारायबारि नालाय ओमफ्राय बे गथ'नि बिब'आ जों लागोआव हाबा जाफैनाय दंमोन आरो बे बिब'आ लायनानै दोनफैथ'दोंमोन माबायाव गावसोर गुवाहाटियाव आलासि जानो फैदोंमोन नालाय अमा आदार होथों होननानै लायनानै दोनफैथ'दोंमोन आरो साननैनि थाखाय बेयावनो माने बिदि जाबाय आरो लोगो मोनलायनानै जोंना 14 बोसोरानो कमप्लिट जाबावसो नै माबानिफ्रायसो जागोन सेप्तेम्बर मासनिफ्रायसो सोरहानि मानसि बे आं सोमदोनसो जोमै बिफानो गोबां बिबोनांब्रा गोबां बिबोनां सिगाङावबो खनथाम खारफ्रामखाबाय बे मानसिया बे गथ'आ आरो आंबो नुफेरबायाखैमोन बे गथ'खौ गामियाव बेसे गोबाव जाफैदोंमोन बे होनो बिस्थिबाराव फैबाय देवबाराव खारबाय बिस्थिबार खालि फैनानै देवबार बेलासिनि 3टा 2:30 बेफोरबायदियाव आरो बे गथ'जों लोगो दाजाहो अके आदा औ बेथ' सिद्दा बाथ्राखासै एबाराव जै मोनबाय आरो डाइरेक्ट बिगुमायाबो बिराद रागा जोंखाबाय थैनानै थांबाबो आंनाव दाफैथोंसै होननानै बुंखाबाय बिब'आबो फैनो मोनला मोनग्रोथोंल' मानसिखौ खानाय हमना बुद्रुखागोन होनना बुंखादों बिब'थ' रागायानो मानो होनबा गावसिनि एसे बरनाम बायदि जाना दंना आरो ओरैजाय जेनेबा गावसिनि न'खरनि मानसिफ्राबो मोनसे खोथायाव गावसोरखौ दाय होनो हागौ बिब' बिगुमैखौ आंनि न'आव फैनानैसो गोमाबाय होननानै आंहासो बरनाम दा होननानै रागा जोंगासिनो आरो बिसोर नागिरफागासिनो बेबो गथ'आ गाबोन फैबावगोनसो बेबो गुवाहाटियाव नागिरनो बिनि न'खरनि मानसिफ्रा माथो बुंदों न'खरनि माने एकदम मा होनबावनो आरो गोबांनि हिनजावनि बिनानाव असेबो नङा खांजानाय बायदिसो जानानै दंमोन दा बे गथ'आ इसानाव बिमा बिफा गैला थैजोब्बायनो बिराद जारला बिब'मोनहाबो खबरखौलाय लागासिनो ओरै गुवाहाटियाव थाग्राफ्राबो लागासिनो दङ गुवाहाटियावबो थायो नालाय बिब'मोन थानायखौ मिथिबानो हामबायमोन लायनो हाबायमोन दानो गुवाहाटिफोराव दंबा बोरैबा खबर मोनबा हामगौमोन होननानै बुंगासिनो आरो बिब'फ्राबो गाव हारसिं खारबाय बे मालाय फरायनाय गथ'खौलाय मानो लांफानांगौ होननानै रागा जोंगासिनो आरो जारला बिरादनो दस्रायावनो थानानै देरबोबाय न'खरफ्राव थानानै देरनायबाबो बेलेग खोथामोन आरो न'आव थानायब्ला खिजानि आंजों रायजाबाय थानाय बुंजाबाय थानाय हिसाबै खारदों होननानै बुंजाथावथावमोन ना बुनो मोनो ना रायनो मोनो आंलाय मालाबाल'सो फनाव एसे एनै दुस्थ' खालामनाय खोनाबा र'दै नोङो मोनफ्लांगोनसो आंजों मालाबा होजागोनसो आंजों बुजाथारसिगोन नों आंजों र' मालाबा बेफोरबायदिल'सो बुङो आं दिनैसिमबो आजि 14 बोसोर जालांबाय गथ'नि बैसोआ सिगां एसे उन्दैयाव बे राजानिफ्राय एसे उन्दैसिनमोन फैसा फास्स' लाखोमानाय समावल'सो बे खनसेल'सो बुनाय गोसोआव दं आं रानिखौ गामियाव बेसे गोबाव दोनहैदोंमोन जोंना रानिया बैसागुआव दोनहैदोंमोन आङो बैसागुनि साननै सिगां जाबायमोन आरो
इयावनो सोखाबायमोन नालाय स्कुलाबो हजोंनिफ्राय लाबोखाबायमोन। फैफिनबाबो जाबायमोन जि थांबाय बबाव दंहैयो बबाव गैया। फैसा गैया फैसायाथ' गैया आं बेखौ मिथिखागौ खबर हरबानो जाथारमोन लायनो हागौमोन आं। मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो। दस्रानि बिफाफोरबायदि जौ लोङै जायै दुम दाखार खालामबाय थानायबा बेलेग खोथामोन। बाबानि जौ लोंनानै दावराव दावसि खालामबाय थानायनि थाखाय हान्थु खारदों मादों होनजाथावथावमोन। रानिया फन लायोना लायोमोन नामा? लाया जोंना मबाइल गैया। बैनावबो गैया बे गथ'नावबो गैया मबाइला। मेट्रिक पास जायागौमानि मबाइल होआ होननानै थाखानाय आं। आरो होबावासोमोन आं गोसो जायोबा मेट्रिक पास जाबाबो। बुनो नाङा आदा बुजायनांगौसो बुजायनानै बुजिहोनांगौ। औ नंगौ फंबाय बिदि होननानैथ' आं फ्रायानो गथ' नालाय ना रायनो मोनो ना बुनो मोनो बुनोबो मोनखायाखै। दाबोथ' फुरा सानना दं आं गोसोआव जि जाबाय थांबाय फैफिनबा हामसिगौमोन गथ'आ। ना बुजानोसो गिखो ना माखो फैब्लाबो फंसेबो आखाइबो होखाया आं होननानै आंहा सानबाय थानाय दं आरो गोसोआव। मा साननानैब्लाबा थांफ्लांखो। अबाव दंहैयो ना आदा औ बेनोथ' जादों दा जेबो मिथिया आरो जेब्ला मोनगोन अब्लासो मिथिसिगोन। गावसोर गोजा थांनो होननानै बबा गोदाव सोराव थानानै दं ना बले सोरबाफोर लिडिं खालामखो दा मा होनना बुंबावगोन आरो। थगायनायलाय मानसिफ्रा हजोंनिफ्राय रावखौबो थगायबोआखै मोनसे खोथायाव। जायनो सोंदों बिसोरनोनो नाम मोजांखौबो गावसिनि अरिजिनेल नामखौ खोन्था लाजोबखादों आरो। जाहानाथ' ददेबो होनो नालाय ददेबो खोन्थाखाथारदोंनो आरो। गामिखौबो खोन्थाना लाखादोंनो फार्स्टआव थाराइबारि होननानै। दा बहा दं बिसो आरो। जाय लांग्रा बेखौनो नागिर आदानो। दा लांग्रायाथ' सोर लांखो फंबाय बेखौथ' दा बुंनो हालाना। बै एक्सुवेलि दा बिसोरनि जोंनि साननायावबा बिसोर सानै थांदों नालाय बै सासे लोगोआबो खिन्थु बे लोगोआनो जोंहा फिसाजोखौ लांग्राया आरो। जोंना दा बे आरो प्लेनिंआ साननाया आरो नंखागौ बे जुदि लाङाबा बोरै रोंनो आरो जोंना बेराफारसे भाषाबो रोङा। फंफा फंनैल'सो बुजियो जोंहा। राजा दैमारि होनदों हाय होनदों औ हेलौ। भाषा रोंनाय मा रोंनाय गथ'बा आं एसे साननानै लागौमोन आरो आंनि फिसानिबो बुहुद गोरोन्थि दं होननानै। दाबो गोरोन्थिया गैया नङा जाबाय जोंहा फिसानिबो मानो होनबा मानो थांफानांगौ। गावहा स्कुल फरायो बेहा फराया आरो बेराफारसे बे लांफाग्रा लोगोआ मानो लांफानांगौ गावहा फराया जोंना फरायो बेफोरबायदि आरो। जेरैखि जाया मोनथोंसोल' गथ'फोरखौ।
बेफोरबायदिबानो बिमा बिफानि मेलेमावबो बेलेग साननाय फैयो। एबार मोनबाथाय फरायहोला नामा, खामानिसो मावहोनोसै नामा साननायबो फैयो। दा खामानि मावहोगोन आरो खस्थ' मोनगोन। जायखि जेरावबो खबर होजोब आदा अके, बारा सिन्था दा खालामनाङा आदा, इसोरा अनोब्ला मोनगोन बे आदा अके। नोंगौ नोंनाथ' फंबाय, खबर होजोब्बायानो सेस जेरावबो। जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादावथ' होजोब्बाय, ससियेल मिडिया फेसबुक इउटुब। आरो नै दा एसामिस मिडियाफोर लिंहरदों आङो, दा बेलासियाव मोना फैनो होनदोंमोन। दे अब्ला गासिबो बिदिनो नोंथांमोनहाबो आंखौ एसे हेल्प होनो नाजादो। जुदि बायसान्सआव आंनि फिसाफोरखौ बहाबा दं होननाय खबर मोनोब्ला बा मिथिबायोब्ला नुसनबायोब्ला अननानै नोंसोरो बे निउस चेनेलफ्राव जि नाम्बारखौ होदों बे नाम्बारावनो अननानै खबर हरदो। बायसान्सआव फन नाङाब्ला वाट्सएपफ्राव थाबनो मेसेज हरबानो जाबाय। नोंसोर फन बुनायफ्राव जुदि बिजि मोनोब्ला वाट्सएपाव थाब मेसेज हर, नङाबा इनबक्सआव मेसेज हर, बेफोरबायदि हरनानै बिसोर आङो अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरो आंनि न'खरखौ एसे हेल्प खालामदो नोंसोरबो। गोबाङानोथ' सेयार खालामलायगासिनो दं भिडिअफोरखौ। सोरबाफोर नोंथांमोननि जायगानि बबावबाफोर खामानिफोर मावलायनानै दङब्ला अननानै फटकफोरखौ भिडिअफोरखौ सेयार खालामलायना हरबानो जाबाय वाट्सएपफ्राव। एसेबां टेनसन खालामनांगौबो गैयामोन। दा फरायबाय थानाय गथ' जोंहा गोबां टेनसन जादों। मानो होनना बुङोब्ला दा बे जेसेबां दिन थागोन एसेबां बिनि फरायनाया गेप जागोन, नङा होमबा? गावनो बुङोमोन जेने थेने मेट्रिक पास खालामगोन, माने फरायबाय थागोन आरो ओमफ्राय मेट्रिक पास खालामनो हाबानो साख्रि थाख्रिनि थाखाय आङो बेब'स्था खालामगोन होननानै बुंबाय थायोमोन। मेट्रिक पास जाबानो आङो साख्रि इन्टारभिउ होनो ट्राइ खालामबाय थागोन होनना गावनो बुंबाय थायोमोन। दिनै मा गोसो जानानै बिदि हथात खरि बिदि मानि खारनाव माबोरैहाय गोसो सोलायनानै बिदि थांफाला बेखौ गोदाव सोराव। आं दोनथ'नोसै दे, दुखु दा मोनसै नोंथांमोना